दुंहाव बावखुंग्रि विधानसभा बियाब आरो एनडिएनि बिजाथि रूपम रायनि हेंथायै 1000 कौटि मानसि फायनायनि गसर होगोन उदां बिजाथि राजीव ब्रह्म बांगाला। बावखुंग्रि बियाबनि एनडिएजों मदद होजानाय बिपिएफनि बिजाथि रूपम रायनि हेंथायै उदां बिजाथि राजीव ब्रह्मआ गोख्रों बिजाथाय फोरमायदों आरो एबिएमसुनि बारग' आफादगिरि लाफिकुल इस्लामनि बुथारनायजों लोब्बा दं होनना रूपम रायआ खालामनाय बिबुंथिनि उनावनो मैखोमै रागा जोंनाय फोरमायदों राजीव ब्रह्मआ। रूपम रायनि हेंथायै 1000 कौटि रांनि मानहानिनि गसर होगोन राजीव ब्रह्मआ आरो बिथाङा बुङोदि आंनि हेंथायै जेबो गसर गैया होनना। बेनिखायनो आं बिजाथि जानो हादों आरो रायजोफोरा बयबो मिथियो। रूपम रायआ गावनो जेननाया रोखा होनना मिथिखानानै जानला मानला बुंगासिनो होननानै बुंबाय राजीव ब्रह्मआ। बर' जाथिखौ आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथाङा जा रूपम राय दांगला बिपिएफनि केन्डिडेटआ आंखौ जोंनि जातीय संगठन एबिएमसि नेता लाफिकुल इस्लामखौ बुथारनायाव जड़ित दं होननानै बबेनिफ्राय बे पावार मोनखो? सोर बुंदों बेनिलाय? बिथाङा जुदि प्रमाण दंबा होफैथों, नङाब्ला बेखौ 1000 कौटिनि आङो डिफेमेशन केस होनाय जागोन। आङो बे साननै सानथामनि गेजेराव क्षमा बियाब्ला आरो बिथाङा आंखौ गिनानै दिनैहाय गोदाव सोराव बुंदों। जुदि सिगाङावनो मिथियोब्ला मानो बुङाखै बेलाय? बेथ' केसआ अलरेडि सिबिआइआ चार्जसिट होनानै थांबाय। सिबिआइनिफ्राय देरसिन माबा दंबावो नामा? बे होखांनायनि उनाव नाम थाम होनानै थांजोब्बाय। बे रूपम भाइआ मिथिगोन ना मिथिया? दा आरोबाव बर' जाति आरो मुस्लिम मानसिजों आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथांमोना आरो बेखौ षड़यन्त्र खालामबाय। मानो होनोब्ला बे एमएलए जायोबा बियो 100% बियो खामानि मावगोन बांलाबासिफोरनि थाखाय, बेखौ आंहा मिथिगौ। बियो बिपिएफनि केन्डिडेट नंगौना नङा आं बेखौ सन्देह दं। जोंनि प्रिथ्वीराज राजाया भाइआ बुंदों बेयाव बे बिपिएफनि केन्डिडेट नङा, बियो सोरबा थामथि सोरनिबा सिंनिसो केन्डिडेट होननानै। प्रिथ्वीराज बुंनाय बे खोथाया सैथो जागोन, बियो आंनिबाबो सैथो। होमब्ला बेबादि मानसिनो मानो होनो? दिनै मुस्लिमफ्रा रागा जोंदों। बे मानसिनो मानो होनांगौ? सबसे संख्या खमसिन बर'आसो 1 नाम्बार, मुस्लिमासो 2 नाम्बार, थारावसो राजबंशी। बेखौ होनायनि बर' रायजोफ्रा रागा जोंदों। बावखुंग्रिया जोंनि मोनसे जारिमिनारि नाम। गोदोनि आबौ आजैमोना बेखौ गाखोनानै जाय मानसिया हाजो गाखोनानै फैयो बेखौ पबित्र मानि। बे दानिनि नङा। बे बावखुंग्रि बादि पबित्र जायगाखौ जोङो गुबुन हारियाव हंगारनो हाया। बे गुबुन हारिनो हंगारनो हाया होननानै रायजो राजाफ्रा बुंसोलायनाय आं दिनै केम्पिंआव ओंखारदों। आं बांद्राय गिदिरबो केम्पिं खालामाखै। जेराव लेंलांदों बाव थांदों। मालाय रायजोफ्रानो गावसोरनो गोसो जानानै फैदों। आं पार्टि गैयि मानसिखौ मानो गिनांगौ? आंहाथ' पार्टियानो गैया जेरावबो। हारसिंसो आं गसंदों। नंगौ नामा? बे नारेंखल बिफाङानो, फांब्रै नारेंखल बिफाङानो आंनि मा होनो पार्टि। बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा गासिबो आंनिनो बे नांगोल बिफांनि